हेलो खुलुमबाय आंनि जय नार्जारि यूट्यूब चेनेलाव दिनै आङो देरजा सिंनिफ्रायनो आंनि भिडिअखौ जागायजेननोसै माने बेनो जागायजेननाया जाहैबाय आं नोंसोरनो देखायगासिनो दङ माने दिनै एसे साजायदों आरोखि ना जों गिर्जायाव साजायदों बिनि थाखायनो दिनै आं देखायसिगोन नोंसोरनोहाय माने माबायदि साजायदों नायलांनो जाबाय लोगोफोर अब्ला भिडिअखौहाय शुरु खालामसिगोन आरोखि ना मावनो नाजागासिनो दं जोंनि खामानिया बिराद गोबां दङ माथो खालामबावनो मावग्रायानो बिराद खम जानानै दङ देखायगासिनो दं नोंसोरनो जि मावग्रानि बेल' जानानै दं मानसियानो गैया हरै हनै हाखरसो जावगासिनो दं सासे ओरै साजायगासिनो दंबावो नै आरोबाव नै जोंनि कारेन्ट मावग्राया हनै खेबसे हायहरदो ब्र बिराद खस्थ' लायो आरोखि ना बोसोरे कारेन्टआव बेल' मावो जोंनि फंबाया दै बेल' मावो ब्र'आल' नै साजायगासिनो दं माने इयाव एसे साजायबावनांगौ दङ नै बेफोरावहाय दंबावो आरोखि ना नै मावगासिनो दङ नै जोङो दाबो हायाख' बिराद मोजां साजायगासिनो दं आरोखि ना नै जोङो वाव बिदिनो साजायदों आरोखि ना गिर्जा सिङावहाय बेबायदिनो बानायबाय नै बेलुन बायदिसिना खाबाय बे सिङावबो जोङो बेफोरखौ साजायबाय आरोखि ना नायनो हागोन बेलुनाखौ जोङो नै बेबायदि खाबावदों आरो बावहाय नै नायनो हागोन गोजौआव खाजोबदों खाबाय आरोखि समायथों होननानै बेफोरावबो जोङो नै बेलुन खाजोब्बाय आरोखि ना नै गिर्जा सिङाव आरोबाव बेबायदि साजायबावदों जोङो आरोबाव आङो नैबे गेटनिफ्राय जागायलाङि नोंसोरो नायलांनाय जाबाय लोगोफोर आं देखायगासिनो दङ साइडनावबो नै बेबायदि साजायदों जोङो नै आरोबाव बेजोंबो नै बेबायदि साजायबावदों आरोबाव सिङाव देखायगासिनो दं आं नोंसोरनो नायलांनाय जाबाय लोगोफोर गोजौआव बिदि लाइट होजोबदों जोङो नै बेयावबो आरोबाव नै बेबायदि साजायबावदों जों नायनो हागोन आरोबाव आङो साइडनाव माबायदि साजायदों नोंसोरनो देखायगासिनो दं लोगोफोर क्रिसमासनि थाखाय बिराद गोसो होनानै साजायदों आरोखि ना मोजां जाब्लाबो जायाब्लाबो माने जों बेखौ साजायदों आरोखि ना नै गोजौआवबो बेबायदि साजायबावदों नै जोंनि मन्दलिया बेनो नै नारेंगदwi बापटिस्ट चार्च बे दंफाङाव आरोबाव जोङो नै लाइट बेबायदि होदों जि गेरब्लाव नै जों इयाव जिरायग्रा बानायबावदोंमोन जिरायग्रानि गोजौआवहाय जोङो आरोबाव नै बिबार होबावदों नै जोङो बिबार आरोबाव बेबायदि होबावदों नै बिनि सायाव जोङो आरोबाव बैग्रि दालाय लायनानै जों गोरानखौ लायनानै नै आरोबाव बिबार बानायबावदों बे बिबारखौ बानायनायाव बिराद टाइम नाङो आरोखि ना नै मोनसेसो बानायनांगौ नालाय बिराद टाइम नाङो आरोखि नै आरोबाव बिनि सायाव आर'नाइ होबावदों नै जोङो एखेबारे बबेया बुस्थुखौ होयोब्ला समायो बेखौ नायनानै जों होदों आरोखि ना आरोबाव नैबे गोजौआवबो जोङो नै बेबायदिनो जि गेरब्लाव होबावदों नैबे दंफाङाव जों बेबायदि होदों आरोखि ना नै बै गोजौआव होना लानो रोङासै जोङो जि गेरब्लावखौहाय सिगाङावनो माने उनावसो होनाय जादों आरोबाव लाइटजों लोगोसे नैबे जि गेरब्लावखौ सोरगिदिं होदों आरोखि ना नै जोङो आरोबाव बेजों लोगोसे नैबेयाव दान्दा गायनानै जोङो बिलुन खानानै आर'नाइ होबावदों नै बेयावहाय जोङो गाहायावबो बिबार आखिबावदोंमोन नै गाहायावहाय बेयावबो बिबार साजायबावदों नै दंफां दालाय गोरानाव आरो जि गेरब्लाव होबावदों नै जोङो बिराद मोजां समायना नुदों नै जोंनायजों बिबारजों आर'नाइजों आरोखि ना बे दंफाङावबो ओरैबायदि साजायनाय ओरैबायदि समायना नुदों आरोखि ना नै आरोबाव जों इयाव स्रां जानायनि लाइट होबावदों नै लाइटआ नै आरोबाव मोजां नुबावदों एसे गोजाननिफ्राय आरोबाव नैबेयावबो जिरायग्रायाव जोङो आरोबाव लोगोसे नै बिबार होबावदों नै बिबार होदेरबावदोंसो नै जिरायग्रायाव गाबोनहाय इयाव केमेरा शुटिं जागोन जोंहा ओरैहाय आरोबाव नै दान्दा गायनानै जोङो आर'नाइ खाबावदों नै आर'नाइ डिजाइन बानायबावदों नै आरोबाव इयाव बिबार गायबावदों नै आरोबाव नै
बे साइडजोंबो आरोबाव ओरैबो समायना खालामदों नै जोङो दंफां दालाइ गोरानावहाय जिगेरेब्लाव होनानै बिबार होनानै आर'नाइ होनानै जोंनो जिगेरेब्लाव होनानै आरो बै दंफाङावबो जिगेरेब्लाव होबावनानै जोङो समायना खालामदों। दंफाङाव होनाया नै ओरैबायदि समायना मोजां नुदों आरोखि ना नै माने मानसिफ्रा फट' लाजेनबाय सेल्फि लाजेनबायनो बिराद समायना नुदों आरोखि ना नै बिबारा ओरैबायदि मोजां आरोखि ना नै ओरैबायदि मोजां साजायदों बिराद खस्थ'यै साजायै दिनैहाय जों फोजोबबाय आरोखि ना नै बेयाव साजायजोब्बाय गावबा गाव गोसो बायदि साजायदों आरोखि ना रावखौबो बादा खालामाखै आरो जिसुआ माने बे न'आनो जाहैबाय जिसुआ गलि न'आवहाय जोनोम जानाय दिन नालाय नै बेनो आरोखि ना नै बिनि न'खौ नावद्राखौ बानायबाय आरोखि ना नै जोङो नै गलि न'खौ जों बेबायदि बानायबाय आरोखि ना नै आरो नै बैयावबो जों होजोब्बाय नै जोंनि गिर्जा बेनो जाहैबाय नारेंगोदै बापटिस्ट चार्च जोंनि गिर्जा फुरानाया ओरैसोमोन माने बियो गोदान जोंनि गायसननाय जाहैबाय नै 1972 आव गायसनदों आरोखि ना नै जोंनि गिर्जा नै नारेंगोदै बापटिस्ट चार्च जोंनि मिसनानो ओरैबायदि मोजां गोसो होना साजायदों माने सेंग्रा सिख्लाफोरखौबो बिराद धन्यबाद होनो हामबाय होनो माने जों हारसिंब्ला जोंबो मावजोबनो हाया नालाय बेनिखायनो साफानि आखाइ फैनानै बयबो हेल्प खालामदों बयखौबो हामबाय होनो आरो नेक्स्ट बोसोरावबो बेबायदिनो फैनानै मावफैगोन होननानै आसा खालामबाय थाबावबाय जोंनिनो नारेंगोदैनि सेंग्रा सिख्ला देरफुनाय आरो जाखांफुनाय आरो बिनिफ्राय सेंग्रा सिख्लानिफ्राय अनगायै दस्रा गिदिरफोर फैना मावफैनायफोरनि गासैनिसिमबो हामबाय होनो बेबायदिनोसै अब्ला आङो दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनाय जासिगोन आरो बेजों लोगोसे जाय मानसिफ्रा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै शेयार खालामाखै कमेन्ट खालामाखै आरो सोरबाफोर सापर्ट खालामाखै अन्नानै नोंसोरो सापर्ट खालामलायदो साबस्क्राइब खालामदो अब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जानोसै अब्ला बाय बाय।